खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान फिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। सिमोनसापुरि सेरें दालांगुरि गामियाव गावनाय दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। थांनाय 8 दिसेम्बर हरनि समावनो सिमोनसापुरि पुलिस थानानि सिङाव थानाय दाङागुरि रेल लाइनआव गदा बसुमतारीखौ गुलि गावनानै खारखोमानाय दायनिगिरि चिरां जिल्ला धालिगावनि साखाथिरा गामिनि सोमावसार बसुमतारी दाखालै चिरां जिल्ला पुलिसनिफ्राय धेमाजि जिल्ला पुलिसआ लानानै मैया सिमोनसापुरि पुलिसनि थाखाय लाबोनाय जायो। गंसे पिस्तल आरो 19था गोथां गुलि बोखाङो। गुलि गावनाय जाथायनि दायनिगिरि सोमावसार बसुमतारीआ 10 दिसेम्बर खालि चिरां जिल्ला पुलिसनि खाथियाव गावखौनो गथायदोंमोन। दायो 6424 US 3263073 IPSC आरउइन C27 एवार्ड 8 थारायन कासेस रेजिस्ट्रेसन खालामनानै पुलिसनि जिम्मायाव थासन लाखिदों। जाथायनि सायाव गोख्रों बिजिरनाया आवगायदों होननानै जाथायनि SDPIO पाबनमणि दास खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होयो। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द अग्रजुलि गामिनि मुस्रि दिपक बर'नि एल्ट' 800 LXI गारिआ पेगुडनिफ्राय रौता फारसे थांबाय थानायाव सफागुरि साखाथि राजिब गान्धी गोजौ फरायसालिनि लांगोना खाथियाव हारसिंनो दाव जोङो। सिमोन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि बोसोरारि जथुम्मा सानसेनि हाबाफारिजों मैया जोबनानै थांबाय। आसाम रेबगं बान्था मोननो हानाय मानिनां हाग्रा बिफाननि बारग' ACFआ बारग' डेपुटि डाइरेक्टर आथिखालाव टुइस्ट एडभान्स टार्नि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश बर'जों लाइभ टेक्स्ट खालायदों। नोंथांमोना नायनो गोसोब्ला बड'लेण्ड बुब्लि इउटुब चेनेल एबा फेसबुक पेजआव थांनानै नायनो हागोन। 30 नं सानजा क'क्राझार एसटि बियाबनि MLA नरेश इस्लारिआ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय टेङापारा वार्ड नम्बर 5 आव मैया MLA सिबिथाइ रुजु बेखेवदों। बे समाव बर'नि गेजेराव थसे हाथरखि महरै जोनोम मोनबोबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै जों बुंनो हायो। क'क्राझार जिल्लानि रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामिनि थागिबि ऋषिनाथ नार्जारि आरो आंगो फिसाज्ला दैफां नार्जारिनि बिथाङा उथला आउटाम नेशनेल रिपर्ट एकाडेमि टिउट गावनि गोब्राब नाजानायनि थाबनायनि गेजेरजों बोहैथि दाननि 11 खालाराव जुक्ति रिभेमेन्ट महरै सायख'जाबाय। बिथांनि बेबादि गोब्राब नाजानानै जाफुंसार जानो हानाया बर' हारिनि थाखाय थारैनो गोग्गानाय लाबोनो हादों होननानै बुंनांगौ। मानास सेनिक लावखार ओंखाम जानो थांनाय मानसिफोरा होंगो दोंगो। मानो होनबा लावखार ओंखाम जानो थांदों बयबो मानसिफ्रा लैहोर लैहोर। बिटिआरआव दासिमबो समबाय एबा कुइन्टेलाव 100 ग्रामबो माइरंखौ खम रानाखै। जुदि खम रानदोंब्ला गलादारनि सायाव गोख्रों राहा लागोन। अखिम मोसाहारि बिटिआर एम. बिटिआरनि गोजोन नोगोर क'क्राझाराव दावबायफैना नायगिदिंफैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'। बिथाङा
क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' हारिमुनि आफादा खुंगा 12 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सुबुं मोसानाय बादायलायनाय हाबाफारि खुङो। सोमोनसाफुरि गाव पन्सायतनि रायजोफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय मेलजों लोगोसे खौरां मेल। मरिगावनि लामायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। तामुलपुराव थांनाय बेन्दोंआव थानाय 1 नं. गोनामारानि लामायाव डाम्पार आरो मटर साइकेलजों सौग्रावलायदों। बे जाथायाव मटरसाइकेलजों सासे सुबुंनि जायगायावनो जिउ गोमायो। हादाला रुबुल आली आरो मजिद आली मुंनि दालाल खालामनायाव क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय गौरां दैमा सेराव सन्देह' गोनां सुबुंफोरा न' बानायब्लाबो थाफैदों।